गोजोन्थों रायजोफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन दिनैहाय आं मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव बे आपडेटआनो जाहैबाय दा सोलिगासिनो दंमोन आरोखि जोंहा नेरसोनवारि ब्रादार बिथांनि गाज्रि भिडिअ लाबोनायनि सायाव जोंहा सासे सिस्टारा एसे मोजां गाज्रिखौ बिजिरनानै होनो थाखाय भिडिअ लाबोदोंमोन दा बे भिडिअ लाबोनायनि सायाव सिस्टारा भिडिअ लाबोनायनि सायावहाय माने नेरसोनवारिया गोबां एसे गाज्रि लेंगुवेजजों रायलायदोंमोन बा एन्सार होदोंमोन दा बेखौ लानानैनो बेनि गेजेराव जोंहा बर'नि एक्टर जन कार्जि फंबाय गेजेराव फैनानै सलुसननि थाखाय मोजां बाथ्राखौ बुंफैदों दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय दा खोनानाय बायदिब्ला माने नेरसोनवारिया बै सासे बिनानावनाव निमाहा बिफिनबाय कमेन्टनि गेजेरजों दा आं बेखौ खोनानो मोन्दों दा बेनि गेजेरावनो आरो जोंना जन कार्जि फंबाय बियो मा बुंदों मा बुंफैदों नोंथांमोना मोजाङै क्लियार खोनासंलांदो नायलांदो होमबा बुजिगोन आरोखि दा आङो भिडिअखौ देखायलांगासिनो दङ दा साननानै लादो नेरसोनवारिया गावनि गोरोन्थिखौ मानिनानै लाबाय आरोखि बे सासे बिनानावानो बुंदों दा लोगोफोर जाय बाथ्राया गनायजाथाव नङा समाजावहाय जाय बिनानावखौ रायदोंमोन ना नेरसोनवारिया स' बिथाङा निमाहा बिदों आंनियाव कमेन्ट्सआव हरदोंलाय आङो नुनायलाय जेनेबा आं बे भिडिअसखौ लाबोफिनबाय आरो बिथाङा लाबोनो होनायलाय गावनि सायाव मोनसे भिडिअ बानायना होफिन होननानै बुंनायलाय आं बे भिडिअसखौ लाबोनाय जादों बिथाङा माने रागा जोंनानै सोरनिबा दायखौ सोरनावबा हगारदों जाहैदों आरोना जोङो भिडिअखौ फुल नायलांनि लोगोफोर फुल नायलाङोबा बुजिगोन मा होनदों जोंनि जन कार्जि फंबाया हेलो भिउअर्स आङो दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय जादों बे जाहैबाय जोंनि दा बे माबा नेरसोनवारि जोंना बे नेरसोनवारिया मोनसे जोंना फेसबुकाव मोनसे भिडिअ मोनसे स्लें लेंगुवेज बाहायनाय मोनसे भिडिअ ओंखारगासिनो थारमाने सासे गथ'साया सासे बिनानावा बेखौ मोनसे भिडिअखौ लानानै बुंदोंमोन आरो आं बे भिडिअखौ आंबो साबजानाय मोनखायाखै माने माखासे कन्टेन्ट लाबोयोबा नोङो माबा मा होनोमोनलाय बेखौ नेरसोन नोङो कन्टेन्टखौ लाबोयोबा मोजां कन्टेन्ट लाबो मोजां भिडिअ लाबो जाहाथे जोंना माबायाव ससियेल मिडियानि थ्रुयै जोङो मोजां मटिभेसन होनो हायो जाहाथे जोङो इयुन जोलैखौ मोजां मोनसे मटिभेसन होनानै जोङो बिसोरखौ जों मोजां लामा देखायलांनो हायो नों बेफोरबायदि भिडिअ लाबो दिनै बेवहाय जोंना बे बिनानावा जा बुंदों बेयो खुनु माबा जायाखै मिस्टेक जायाखै बियो थिगखौनो बुंदों माने इयुन जोलैखौ साननानै बुंदों नोंगौ जाय गोसोआव दुखु मोनदों बेबो बुंदों आंबो लाबोगौमोन भिडिअखौ खिन्थु आङो माखासे टाइम हास्लाबियाव आं लाबोनाय जायाखै माखासे खामानि बेस्थ' थानायखाय खिन्थु आं मोनसे खोथा बुंगोन नेरसोन इउ आर टटेलि रं बियो जोंनि समाजनि जोंनि माबायाव जोंनि फिउचाराव बुहुत गाज्रि गोहोम गोलैयो बेफोरबायदि भिडिअ दालाबो आरो नों जा लेंगुवेजखौ नोङो इउज खालामदों बेवहाय टटेलि रं गाबोन नोंनि माबाया गथ'फ्रा नुगोन गाबोन नोंनि गथ'फ्रा बेफोर भिडिअखौ नुगोन गाबोन नोंनि इयुन जोलैया भिडिअखौ नुगोन होमबा मा सानगोन नोङो माबा मोनसे पार्टिनि सोमोन्दै लानानै भिडिअ बानायो मायो सोरखौ मा बुङो आं जेबो बुङा खिन्थु नोङो ससियेल मिडियानि थ्रुयै सासे गथ'खौ बेबो नोंनि बिनानावसो जायो नोंनि बिनानाव समान बिनानाव नंबा फिसाजो समानसो जायो बियो नों बेखौ बेबायदि गाज्रि लेंगुवेजजों नोङो माब्लाबाबो दाबुं नों हायोबा मोजां बुंहर नोंना मिस्टेक जादोंबा नों बुंहर बेना मिस्टेक जादोंबा नों बेखौ बुंहर बेबायदि गाज्रि लेंगुवेज नोङो इउस दा खालाम बेयो नोंनि फिउचाराव मोजां गोहोम गोलैनाय नङा नेरसोन बे नोंनि फिउचाराव गोहोम गोलैनाय नङा मोजां गोहोम गोलैनाय नङा लेंगुवेजखौ मोजां सानै हयै इउस खालाम नों मा लेंगुवेज बाहायदों नों मा माबादों नों जा कन्टेन्ट बानायदों पाब्लिकआ मा सानदों सानाखै नों साननो हागौ नोंनिखौ राइट होननानै नों कमेन्ट्सआवनो नुजोबगोन नोंखौ सोर माबायदि साननानै दं नोंखौ सोर रागा जोंनानै दं नोंखौ सोर गाज्रि मेगनै नायनानै दं नों भिडिअआव माबायाव नुजोबगोन नों कमेन्ट सेक्सनाव थांनानै नाय बेबादि दा खालाम नेरसोन आरो आंनि गुरै बुंनायखौ नोङो बिराद लासै बुंदों गुरै बुंदों बिदि दासान नेरसोन मिथिबाय जोंनि इयुन फिउचाराव जाबादि बुस्थुआ जाबादि खोथाया गाज्रि गोहोम गोलैयो जाबादि खोथाया मोजां गोहोम गोलैयो बेफोरखौ सानै हयै बुं ससियेल मिडियानि थ्रुयै बेवहाय नोंनिल' न'खरा नाया
बेवहाय जोंनि न'खरबो नायगोन जोंनि बिमा बिफा नायगोन गासिनिबो बिमा बिफा नायगोन गासिबो अल जोंना अभार माबायावनो जोंना नायजोबगोन बेवहाय नों साननो हागौ नोंखौ बिराद गोरायै बुंदों मादों नो नेभार डोंट थिंक लाइक एबाउट दैट बिदि दा सान मानसिनि नोजोराव सब समय मोजां मोनसे लेभेलावनो थाबाय था बेबादि एफा गाज्रि सानजानाय मानसिफोरजों बेबादि दा खालाम मोजां कन्टेन्ट लाबोनानै मटिभेसन होनो हायाबा नों जानला मोनला नों मोसानानै हो नों माबा मोनसे मोजां बहाबा नों मोनसे बेरायनाय माखासे नों कन्टेन्ट लाबो खिन्थु मानसिफोरखौ बेबायदि जानला मोनला ससियेल मिडियानि थ्रुयै गाज्रि लेंगुवेज इउज खालामनानै स्लें लेंगुवेज इउज खालामनानै माब्लाबाबो दाबुं नोंनि बेसेबांबा उन्दै बे गथ'आ मा मोनखो नों दुनियानि जाम्बानि लिस्टआवसो गोलैगोन दा खालाम बिदि दा खालाम आरो नेक्स्ट टाइम आं बुंखादों दा खालाम नेरसोन नेक्स्ट टाइम दा खालामखा नेक्स्ट टाइम बिदि आरो भिडिअ कन्टेन्ट दा लाबो खुगायाव मोजां भाषा लाबो नोङो अफलाइनाव नों सोरजों मा बुंलायो गाज्रि भाषा बुंलायो ना मा बुंलायो नोंनि खोथा बियो खिन्थु ससियेल मिडियानि थ्रुयै बेवहाय बेबादि कन्टेन्ट दा लाबो बेबादि माब्लाबाबो दाबुं मिथिबायना नेरसोन मोजां बुजिनानै ला खर'आव मोजां सोनानै ला आरो आंनि लासै बुंनायखौ लासै बुंदों होननानै साननानै दाला